थाखाय जानो थांगासिनो दङ मोनसे जारिमिनारि सान। 1 मे एबा बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय साना बर' हारिनि थाखाय जारिमिन सोरजिजानायनि लामायाव। मानोना बड'फानि मुङाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव दोंसे लामा बड'फानि मुङै बेखेवगोन 1 मेआव। बड'फाखौ मान बावनानै दिल्ली नोगोर खुंथाया खोला दिल्लीनि लाला राजपथ राय मार्गनि मोनसे बाहागोनि मुंखौ सोलायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग खालामगोन, जेराव थागोन बड'फानि गोजोर मुसुखा। बर' हारिनि मोनथाय सिनायथि आरो जौगानायनि थाखाय मेंनो रोङै हाबा मावलांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाया दिल्लीयाव फसंजानाय लोगो लोगोनो बर' हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होगोन। गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव खुंजानो गोनां बे हाबाफारियाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया गाहाय आलासि महरै नुजाथिगोन। बेनि अनगायैबो बे फालिथायाव दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', दिल्लीनि मेयर राजा इकबाल सिंह, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीजों लोगोसे गोबां मन्त्रि, एमएलए, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। मख'नो गोनांदि बड'फानि मुं दोननो लानाय लामाया दिल्लीनि कैलाश कल'नि मेट्र' स्टेशननि साखाथियाव दङ। गासै 835 मिटार लावथाइ आरो 50 फुट गुवार लामाया बड'लेण्ड आलासि न'नि सेरजों नांजाबना दङ। कैलाश कल'निनि रलिं रडआव बड'फानि मोनसे मुसुखाखौ बेखेवनाय जागोन। गुबुन फारसेथिं आसाम सरकाराबो बड'फानि 30बाथि थैनाय सान फालिनो थाखाय थाग थियारि जादों। बड'फानि गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादा 1 मे खालि मोनाबिलिनि 5:30 गासै बिटिआर आरो आसामनि मोनफ्रोमबो न' रायजो राजानि जायगायाव 5 लाख आलारि बाथि एबा ममबाथि सावनो थांखि लादों।